Hey, finally जों सफैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि थाबायलांदो एबार बेसेबांबो गोजानबो थिंसो थाबायलांनो मैया थाबायलांनो मोनाखैना दिनै थाबायलांसै जों तुरियाम नै गाइसमोन नैबे दसे थाबायलांनांसिगोन जों बैयावसो प्रग्रामा नैबे अफिस आरो इउनिभारसिटिनि नै दोनस्रि हल नै दोनस्रि हल थाजा दिनैसो फार्स्टमोन नामा नोंलाय फार्स्ट बार हाबबाय दिनैसो नुदों दा हा जों बेयावनो मावनाया बेयाव मावदों एबार दा नायबावसै ना अबा थाबथालायनो नांबोदों मा रायलायो थाबायनांगौ माबा मोनै दांहैला बायनोसै माखौ दांनो अस्त्र लान्सारखौ थिखोबावगोन जाहैदों बैयावसो दङ एसे थांबावनांगौ मोनथारसै मोननैसो र' दा दै थिगोन ना आंनि मोनो दे बिसिना जाथिनोसो थांनाया खौ लांखालायना नै गारबो ना क'क्राझार जिल्लानि आदिबासिनि डेन्स नायसै दाहाय एन्ट्रि हाबबाय बावसो खेबजाहैगोन आं फट'खौ फैदो र' थांगोन बैयाव थांगोन फै हाजो नुथायाव दं होनबा हाजो नुथायाव फै फाइनालि दा जों सफैबाय नैबे इउनिभारसिटियाव प्रग्राम सोलिगासिनो दा मिटिं हलाव सफैबाय आरो ना गासिमोन जोङो डिमापुरनि मोनसे बायखोन्दा नेरसोन बै दाबो दङ बे नैखौ लुनाय दङ बेखौ नायनो नागिरदों जों नै गोदोनि राजानि जन्थर मन्थरफ्रा बेखौ मा होनो मिथिगौ राजा जोंनि गोदो राजानि बे डिमापुरा बर' कसारि नायनो हागोन नै oh नै देराया बे सिङावना मा मा दङ जों नायसै आरो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिन्थिनोसै गाखोनोसै नै दानिया सिरियाव गाखोजेनबाय न' सायाव हाबनोसै माथो दाख्रासै मा दं बे न' सिङाव नायहैनोसै जोङो बावलासो देरा नामा बेलाय नायनो हागोन मा दाबो सिंबो दङ दा दिन्थिगोन आरो दा जों गासिबो नायनोसै फैदो फै थ' गाइस बे बुजिबाय दख'ना ना दख'ना दं गोदोनि जोंनि बर' हारिनि माबामोन बे नेरसोन नायनो हागोन नायदो फारौ मेगन दाउसा मोख्रेब ओमफ्राय गोदो माबा खालामोन ना एम्फौ फिसिना जायोमोन ना जोंना नै बे जोंना फिथोब आरो ना एम्फौनि फिथोब इन्दिनि होनो मा बुस्थु बे जाहैबाय एम्फौ लाथा बे फिथोबा बे नायनि मोनसे
ओमफ्राय गोदो जोंनाथ' लाइट गैयामोन नालाय ओइथिं नाय गाहायाव गाहायथिं नायदो मा होनोमोनलाय हाखि ओमफ्राय गोदोहाय लाव माबा थायोमोन ना औ बे नै दाबो दं बेयो नायदो बेनो बुस्थुआथ' नै बेखौ सिथाबदो मा आगर होनो वाव साजायनायाथ' मोजांथार नै बस्थाजों माबायदि नुदों गासिमोन कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नायनानै आं मैयानि भिडिअ'आव लानाय जायासैमोन आरो नायबानो जाबाय दिनै आंबो बिदि फैबाय मैया हाबथ'नाय जायासैमोन जे बिजिमोन नालाय दा जों थांसिगोन फौजिफोरनि एगजिबिसनखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन स्लाइडारनि मोनसिगोन जों फैदो गासिमोन बयबो गावबा गावनि फट' खेबजानाय बेस्थ'थार नै जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म फुरा बेस्ट फट' लानाया वेबिं जाबाय आरोना बे आर'नाइ मोनजोबो जायबो दं मा दङ नाफाम साफाम दंलै हनै एन्थाब फिथा माबा दंलाजोबो हनै सिंगिरि बिजौ बानायनाय नोंसो आं बानायो सिंगिरि माइब्रा pita ini benar apa nih be kuli on nih apa nih foto mem sini no kasih mem itu mem foto saya resi kasih ngaruh ibe beli mau ustu nadi kol ladu tilor ladu be kita ma mairung be maibra bora saun kumit bora saun ini coklat mama mau kayak mulai maibra ini maibra sih kapon saya itu cappuccino sih so यार हमारा यानी कि itu asal यानी कि Let's talk you one. That's the great social welfare in Andhra. Where 109 child number of phone 181 na जोंना बेयाव मोनबा एसिस्टेन्ट फैयो बोसा जाबाय पुलिस एसिस्टेन्ट सोरबा केस होनो हायाबा नङाबाबो मा होनोमोनलाय सोरबा 5 days नि थाखाय सेल्टारबो होयो आरो ओमफ्राय फ्रि काउन्सिलिं ओमफ्राय मेडिकेल एसिस्टेन्ट सोरनोबा मानि मेडिकेल एसिस्टेन्ट नांगौबा स्पेशली बेयाव वुमेन्सफोरनि थाखाय आरो ना डाइरेक्टलि 181 फुल खालामबानो जाबाय ओमफ्राय नै बेयो जाबाय बड'लेण्ड माबानि बड'लेण्ड एन्ड कमिउनिटि काउन्सिलिं बेयाव मानि सोरबा मानि बेयाव काउन्सिलिंल' आरो काउन्सिलिं बिटिसिनि मानि सोरबा compromise खालामनाय আপনারা যদি প্রোডাক্ট একটা ওয়েস্ট দিয়ে তেনেহলে আপনি তার বিনিময়ে পাবেন আর আপনার যদি আবার মুখমিঠা পাইছে এখানে করবে তার আপনি জানিব mintrani baidि नामा mintra सनालि मोना बिराद दाम गोसा बे जिनिसफ्रा मैथा फिथाइनि नै मैथा फिथाइनि आसार नामा बेलाय dry king chili
बेफोरजोंबो हालदै बेबो हालदै ओइ बिराद डेन्जार बुस्थु दं डेन्जार बुस्थु दंखायो नै बेनो आरो ना फैलाथार स्क्रिमाव बादों बे गासिबो जिजों बानायजोबनाय आयु बरिया नंगौ राइट बरिया जेखाइखौ बोथ्रोदबाय थायो जेखाइजों नाजों थादो होदो अबेनि मादैमोना बाक्सा आच्छा खोन्थालायलांबाय आङो र' बेखौ जादोंना बरिया जादोंलै सिखिरिखौ नायलायगासिनोमोन माबायदि बानायनानै दंजोबो आयौ बरियालै मा गोसोमबो Oh my god सिखिरिखौ बिदि बानायनो जिजों गासिबो बुस्थुखौनो जिजों बानायजोबो आरो ना नो ओमफ्राय बैयो माबायाव होनायफोराबो जोंनिनो मोजां लाइफोरबायदि बानायहैनांसिगोनलाय बिदिनो बैसागुनि बैसागुआव बैसागु लांसां माथ्र जाम्बा हाबा जाखासिगोन नों आसानाव लाखादो साइन नांगौनो हिनजावखौ माला लागोन ओरैनो मोनगोन बायदि जासिथारोना ओरैनोसो न' लांदो मोनसेयाव फिसा गालांबानो जाबाय सामस एसे थालाय मोदानदों हाबथायानो वा मा थाबथाय जानांगौ र'रा एसे ओरैला वा राजा हमलाय दे हमलाय राजा ओइ दे हमब्रा दे जोंना टेस्ट खालाम दे वा बरिया नुयोना जाबाय दा जाबाय बरिखौ लाखिदे थांसै दे आं प्रग्रामाव थांनांगौ बेयाव एसे गोरलै दब आरो रानबाय बे मोनबायदां ना मा मोनाखै नैबे मोनजोब्बाय ना गोमोन जाबायब्रा बे माबा जासिगोन बे औ थोबसिगोन ना बे नैबे सिखिरि जाबाय आरो इन्दिनो एम्फौ गोरलै इन्दि बेगर दां इन्दि बेगर बे नैबे बे माबा गुग्ला ना मा जाखो बिदैयानो एम्फौ ओंखारबाय औ गुग्ला जाहैबाय लास्ट गैला माबानि बे माबा एम्फौ जागोन बे मा होनोमोनलाय बे बिफाङाव थायोना बे मुगानि आमला बायदि इन्दि इन्दिजों माबानि मुगानि नैबे मा जायो मार्बेल जो बच्चा हमारा सॉलिड लास्ट में ये है आरबीसी बताया टार एंड एस्पिरिन में यूज होता है हमारे इसके लिए और सल्फर तो
प्रॉब्लम निकालते हैं उसको, और एनवायरमेंटल हमें सल्फर निकालना पड़ता है। गस्ला ब्लाउस दखना फ्रा फानसिगासिनो जेबो दं इन्दिनि जोब बेवलाय मा दं मानि बानायनाय बे गयनि नामा मानि बानायनाय बे माने गय हा खोस्लि फानाजों जायो दै नांबानो बोरै जागोन दा खोस्लि फाना ना मा होनदों? खोस्लि फाना जोबनो बे गासिबो खोस्लि फाना जोब नामा खोस्लि फाना नो बेलाय मा जिनिस जाखो नैबे फाथो गरायखौ ना माथो मानि nih be? Kamrengan. Be मा बिदै? Karai biyo. Karai बिलाइ. Biyo amlai. Amlai बिदै. Amlai rosi. Biyo 100. Ini biyo ada 150. 100. Oh. Biyo sebanyak ini. Hah? Biyo ada hani. Biyo ada kamrengan. Hani ini. Ini biyo mana? Ini bilaइ मा जिनिस बिलाइ बे? मा आसार बे? Lemon biyo. Lemon. Biyo ada mana? 160. 52 ml. Baik dua. Baik dua. Baik dua. Baik dua. Gaसिबो जोबाव. गासिबो जोबसै माथो बावलाय गासिबो. बिसिनाव बिदै हौवा बिदि लालाय मोनसे खोन्था दे बायद' एकटा कय दे ओइ मुला गुन्द्रु इउटुबाव होना मैखुन गोरान माबानि ओमफ्राय नैबे आगरबाथि माबा ममबाथि बै आगरबाथि बे बानायनाय मोनसे बानायजोबनाय है नहय नाखि बेटा की पापड़ सुगर पापड़ बै माबि बैयो मैखुन मैखुन बेगर नाब्लाय नायना सिफुरनांगौसो ओरै बानायखांखाबाय आगोलाव बेसे लायो बेलाय मिथिया आङो नायना आयदे मैखुना नै बिदि Katra na? LMG nama bilai? LMG. LMG lain di mesin. Mesin kan aneh bena? LMG mesin. Iya, bawa apa yang kuliah? Cari. Ini apa? Grenade, nama siapa? Oh, Lancer. Ayo, tu gitu. Bau sebailai. Kamu sampai? Agak. Mati sih pergi apa ni saya? Goblok selama. Goblok sih. Be mama jak bay. Oh, be mama. इसको क्या बोलता है सर? एजी. अच्छा है। ये कितना राउंड होता है फायरिंग? एकदम मिसिंग आता है। ये काम में से बॉक्स में 29 ग्रेनेड आता है। अच्छा। कितना बार देख लेता हूँ? ये 350 ग्राम है।
अ बारा 50 गाहाम बेनिफ्राय लाङो ओइ नैबेसो माबा मा होनोमोनलाय नाइट केमेरा ओरै खालामलाय गासैमाव दे मैदेरा गिदिरथार गान्दा दाउब' बादों गोजौआव ओरैलाय जेबो गैयाना दुगैग्रा दां नै गोलावथार टाइगार गैया लान्जाया आर्टिस्ट बानायलै माथो बै मा जाखो नैबे सोर जाखो नैबे खंखाल ना मा जाखो मारां थार माथो गान्दाया गिदिरथार नै बाहाय गान्दाया स' फाइनालि दा जों न'आव थांनो ओंखारबोफिनबाय आरो जोंनिफ्राय ओंखारबोबाय जोंना गारिया ससे गोजानाव थाबायलांनानैसो मोनहैगोन पार्किंआव ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे बयबो नुनायनि एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो बैग्रि लामा फानलांदों नै बिराद मोजां बर' मादैमोनहा जों थाइसे थाइनै बायनानै जालाङो जाजागौमोनलै बेखौ बैग्रिखौ जानो बेसेबांसो लागोनथाय बेसेबां मादै बे बैग्रिया बै 100 बैयो जेनेबा गिदिरा दे 100 थाखानि हरदो बबे गोदैसिन गिदिरा गोदैसिन जागोन नामा साखिनि मोना बे मोजांसिन एसे गोथांफ्रावला बे अरा रज'वाखै नालाय गायबा रज'गोन नै बिथ' जा गिदिरबाव